गांजेमा गोसोम रानि मा आयै आरो नोङो अबाव थांनो नागिरदों माबालै आइ न'आव खथासेल' माइरं दङ दा नै कुन्टेलाव माइरं होदोंनो बेखौनो लायनो थांनि र' मोनगोन ना मोनाथाय मायो खथासेल' माइरं दङ औलै आइ औ खथासेल'थार दङ आयौ आं आरो बेखौनो माइरं बुरजा दङ होननानै संनोसो थांनो नागिरदोंमोन दा बे खथासेखौलाय सोर सासेया जागोन आयै दे बे खथासे माइरंखौनो गेफेयै संना जा गासैबो एसे एसे जाबानो जाबाय मायो गेफेयै संबा ओमफ्राय बुरजा जागोन आरो ओंखामा औ फिसा एसेबाबोथ' बुरजा जागोन ना दै आयै अबावलाय बुरजा जानोखाय दे बुरजा जाबायानो दे बुरजा जाबाबो बे गारबासेल'सो बुरजा जागोन आंबो मोनथिगौ फिसा दालाय माथो खालायबावनो जेबो उफायथ' गैला हा मैयालाय मानोथ' खिन्थादि नों आयै खोन्थाबालाय मा जानो आखायाव फैसाबोथ' थानांगौ ना नंगौ देलाय नंनायालाय आयै होमबा मैयालाय मानोथ' लायदि कुन्टेलनि माइरंखौ मैया होआखैमोनलै फिसा नै दिनैसो होदोंनो औलै फिसा दे होमबा थाथ' आङो माइरंखौ थाबनो लायना फैनि होमबाना थाबनो संना जानो हागोन उखैदोंबा नोंसोरो उखैदोंथ' आयै र' माइरंखौ लायना फैनि र' आङो थाबनो आइ गांजेमा गोसोम न'आवनो थादे बोरावबो थांनाङा आफाया दै एसे बिनोबो हानाय दे थाङा दे आयै आयै नोङो सगाव थांबा फोजोंसार आदाखौ नायथिं दे नुनोबो हानाय अबावबा भुलावनो ओमफ्राय नोङो जुदि बायसान्स नुयोना आंखौ माबादे आयै माने खिन्थाहैबानो जाबाय नोंसानाव थाहैफिनगोन होननानै आंखौ निमाहा बिदों होनना बुंबानो जाबाय आयै एसेबां गोजाननि मानसि थेवब्लाबो खिजानिबा सोरबाफोर आलासि दङबो जानो हागौ ना नुबाय बायनोबो हानाय नुबा खिन्थाबानो जाबाय आयै दे जागोन दे आइ आइ गांजेमा गोसोम ओंखाम सङाखै नामा दे सङाखैबा संहैदो दे ओंखाम उखैनाय मोनबाय ओंखाम उखैदों नामा नोंखौ आफा औ आइ औ थां संहैदो थां माबारै नोम्मायालाय नोम्माया अबाव थांखो आफा आइया गैया न'आव माबायाव थांदों सकाव थांदों बियो माइरं लायनो कुन्टेलाव माइरं होदोंनो अ दे माइरं होदोबालाय हामबाय दे थां आफा नोङो उन्दुयै थां आंबो ओंखाम संनोसै दे फिसा सं माबार दा मा जाबावनो दा माइरंआनो खथासेल' दङ सोर सासेया जानो जोंफोर जाया दे आफानोनो होनोसै आफाया बेमारि मानसि ना दा आरो तांक्लु आदा आरो कुकुलुकु आदायाबो ओंखाम जानोसै होननानै बिफैगोन र'नाय माइरंआ बेसेसो दङ नायहैमारनि आङो माथो खथासेल' दंमारो माइरंआ आंलाय एसे बुरजासो दङ नामा दा सोर सासेया जामारगोन बेखिनि माइरंखौ उखैनाय मोनसोदोंमोन आंखौ जिखि जायाबो बे खथासे माइरंखौनो ओंखाम संनोसै आङो ओरैनोबाबोथ' आफाया एसेबां खथासे मानि माइरंनि ओंखाम जानो हाया र' आफानो सिगाङावनो होग्रोगोन ओंखामखौ ओमफ्राय आफाया जुदि जाजोबनो हायाबा ओमफ्राय जोंफोरो जानोसै आरो माथो खालायबावनो फाफि उदै आंनिनो गोरोन्थिलै आङो जुदि फोजोंसार आदालानिफ्राय खारखुमानानै रांखावरि मादैलायनाव थाङामोनब्ला बिदि अबस्थायानो जानाय नङामोन आंनो फाफि आंनो महा फाफि बिसोरहाबोथ' थगायबायानो आरो न'आवबो बिदि रानना थानांगौ जाबाय बिसोरनि न'आव थाबा कत' जानो लोंनो गाननो मोनगौमोन आरो न'आवबो फैसा हरबाय थानो हागौमोन आङो जुदि बिसोरखौ नुनायमोनब्ला बेसेबा निमाहा बिखागौमोन दा मानसिफोरखौनो अबाव लोगो मोननो आइयाबो मबाइल नाम्बारखौ खोमाना लाबाय नोंनि कुकुलुकु ओइ गांजेमा गोसोम रानि ओंखाम मोनाखै नामायलै ओंखाम उखैसोदों आंखौ कुकुलुकु आदा माबा माइरंखौ दासो आइया लायनो थांदों मायो मा होनदों दासो माइरं लायनो थांदों ये एसेबांथ' खाथोन गैयि बिमा नालै फिसाफोरा ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै जेबो थालानो गैखाया थाल गैयाबा बिदि माइरं लायनो थांगोन आरो नोंसोरसो न'आव मा दङ मा गैया जेबो थालखौनो लाखाया एसेबां सेंग्रा देरबाय नोंसोरो
खामानिथ' मावनो थांनो हायो नैयाव नोम्मा खर'नि न'आवनो बिमा बिफानि माबाखौनो नेबाय थायो मा माबा हा बिमा बिफानियासो थाल थानांगौ फिसाफोरनिया थाल थानाङा मा रखरनि बिमा बिफा जाखो बेलाय मोनजादोंना मोनलोङाखै जेबो खेरखौनो खालायखाया ओंखाम जानो जुदि न'आव माइरंआनो गैयाबा मानोथ' होमबा मैया लायनो थाङासै माइरंखौ दिनैसो लायनो थांदों मा दिनैसो लायनो थांदों बेलाय मैया जुदि माइरंखौनो होआखैमोनब्ला बिलाय बोरैथ' लाबोनांगौ जाखो दिनै होदों होनना खोनादों नालाय बेनिखायनो दों थांबाय आरो बालनि न'आव ओंखाम मोनजागोन होननानै फैबाबो ओंखामखौनो मोनजाखाया खालि फैसा गैया माइरं गैया संख्रि गैया बानलु गैया मैगं गैया थाइगं गैया बेखिनिखौल' खोनाखायो आरो नोंसोरनि खुगानिफ्राय हा गैयिखौलाय गैयि होननानै बुङो आरोलै गैया होनना बुंनाङा होमबा माथो बुंनांगौ दङ होनना बुंनांगौ कररपति होननांगौ नामा थु गेला नायाखै मानो जेबो बुजिखौनो मोना गावनियाल' अं जेखि जाया बेखिनि माइरंखौनो सुनानै संनोसै आङो जेन थेनै खबसे मोनजाबानो जागोन दे हेलौ रांखावरि दस्ति मा खालायदों नै आङो उन्दुबाय दङ र' मा नोंनि हिन्जावा गैया नामा गैयाद्रा गैयैखायनोथ' नोंखौ फन खालायदों नाथाय आंनियादि हौवाया दङना दिनै माबा डिउटियाव थाङानो नंगौ नामा आंलाय गैयासो सानदोंमोन बेनिखायनो फन खालायदोंमोन दङहाय नै पापि हौवाया आंना माबा दिनै खर' सादोंनो बेनिखायनो थाङासै मालिस नाना होब्रा हामगोन खोना मा होसाबबाय आरो आंखौ मालिस सोरबा हागौबा नों आंखौसो होफैनांगौमोन मालिस आंनो होगौमोनलै नोङो मालिस खाथि मोनबा दा बेसेबा गोजान जाबायना आयौ रखरा नंमारगौ नामा हागौमोन थर' मालिस होफैनो आंनो दा गोजानद्राय जाबायना सना रांखावरि औ मायोमोन रथे दोनथ'लै आंनिया हौवाया गाबज्रिदों आंखौ दे होमबालाय फोजों सार फैदो ओंखाम जाफैदो ओंखाम खुरबाय आङो ओंखाम मोनबाय नामा फिसा जाफैदो मोनबाय खुरबायानो आङो माबा लैथोस्रि मोनालाय जाबायना जायाखै जोंसि मोना नै दासो जानो नागिरदों साथामनोबो जमा खुरना होबाय आङो होनबा बिसोरखौ जाग्रोनो हो आं बिसोरजों जाफाया मा बाथ्रा बुंनाय जाखो बेलाय मानो जाया बिसोरजोंलाय जाफाबा मायबा जागोन नामा जाया आङो जोंसिया माबा आंखौ नायबाय थायो ओंखाम जाबाबो नायगोनसो मायाबा आंलाय माथो सानसेबो नायनाय नुवा नायोलै आयै नोंलाय मा मोनथिनो आंसो मोनथिगौ गथ'क नायबाय थाबाय थायो आयु हाबाब गावगायाबो नायो खोना सिरि सिरि नायखुमायो खोना बेनिखायनो बिनि नायनायखौ नुयो आरो नोंलाय बिखौ नायाबालाय बियो नोंखौ नायदों होननानै बोरै मोनथिनो नोङो नायाबा आयै नों आंखौ बिदि बुंदों आङो एसेबांबो बिदि नङा आयै सिख्लाफोरखौ सिरि सिरि नायखुमाग्रा है आंबो माबा मानो बिदि बुंनांगौ ओंखाम जानो टाइमाव दा गाज्रिसो मोनबाय खोना आंखौ दे नोंखौ आं ओरैनोसो बुंदोंलै फिसा नों बेखौनो एसेबां रागा जोंबाय होमबा आयै आंखौ जि थि बाथ्रा बुंनाङा दे मानसिया ओरैनोबाबो रागा जोंना दंखायो फोजों सार ओंखाम जानाया मा जाखो फैदो ओंखाम जानोसै जोंसि फिसा फोजों सारा दानो ओंखाम जाथ'वानो उखैयाखैनो बिखौ आयौ मानो उखैयाखैहाय उदै गाज्रि जादों ना मायो गेस्टिक जादों ना मायो गेस्टिक जादोंबा गेस्टिकनि मुलि जाना होआखै मानो जायाखै आंनिया गेस्टिक सेस्टिक होमबालाय मानोथ' जाफैया जोंजों फैना जानि जमानो साथामबो उखैयाखै आंखौ नोंसोर जाग्रो फोजोंसारा मा जादों मा मानसिखौनो माबा रागा नुदों आङो थुदो जोंसि फिसा जाहैदो नोंसोरा सानैजोंनो जाहैदो थां आयं फोजोंसारा मा जादों मानो एसेबां रागा जोंनाय रखम नुदों आं मानसिखौ दिनै रागा माने आंखौ जोंदोंमोनलै नोंखौ नाथाय मानो
मा होनना थगायनो दा माबाहाय थारमाने आङो बेखौ बुंदोंमोन मानो टाइम बाय टाइम ओंखाम जाया नोङो होननानै बेखौनो बियो लाजि मोनदों अ नंगौ नामा आयं बेखौनो बियो गाज्रि मोननांगौ आरो औहाय मानसियालाय ओरैनो रागा जोङा र' जोंनिया थेवब्लाबो जुदि मोनसे बाथ्राखौनो बुंबाय थायोब्ला रागा जोङो अ नंगौ नामा औ थुदो ओंखाम जाला नामा थु फोजोंसारा जालाबालाय जोंफोर सानैजोंनो जाहैनोसै थौ थौ फोजोंसार सना अनजालु नोंखौ माबा रागा जोंबाबो बेसेबा किउट नुखायो आङो आब' थांसै आङो र' माबा सिनि आरो साहापातबो लाबोदे ओमफ्राय मा नांगौमोनलाय आब' नांनायालाय गोबां बुस्थु नांगौ जेबोआनो गैखाया न'आव होमबा गासैखौबो लाबोजोबनांगौ नामा आब' मिलायनानै लाबोबानो जाबाय आं नोंनो बेसेबां होदोंलायो 300 न' 300 नङा माबादो 200 ओमफ्राय 50 250 थाखा होदोंमोन आं र' ओमफ्राय सिनि सापात थाव संख्रि बानलु आलु दालि र' ओमफ्राय खारैबो लाबोफामोनबा बै थालिर बिफांनि खारैखौ मोनाबाबो बै सदा खारैखौ लाबोबाबो जागोन ना आब' जागोन दे मोनाबालाय बेखौनो लाबोदो आरो दे जागोन दे र' आब' ओमफ्राय माबा दे मेथाइबो लाबोफा जागोन दे मेथाइखौलाय आरो बुङाबाबो लाबोखागोन बुरजासो मानि लाबो दे फैसा थाबासो बुरजासो मानि लाबोनो हागोन लायो फैसा गैयानो फैसा दङानो माथो दङ दंनाया थेवब्लाबोथ' एसेबां बुरजा नङाना थोस्लाबनायानो नङा थोगोन दे मिलायजोबना लाबोबानो जाबाय थांसै होमबा आङो दे थां दानो थां सानजौयैयावनो नङाबा नोङो सान्दुं मोनगोन दा आरो सान्दुङा गोसा दुंग्रा जादोंना बेसेबा गरम मोनखागोन नोङो नंगौथ' र' साथाबो गैयाना जोंहा साथा गंसे थानायबा हामगौमोन औहाय एबार फैसा मोनबा साथा गंसे बायथारनांगोन र' बेसेबा खस्थ' जाखायो न' अखा फैबाबो बिदिनो अबावबा थांबा सिजा सिजा थांनांगौ आरो सान्दुं दुंबाबो बिदिनो सान्दुं जायै जायै थांनांगौ औलै एबार फैसा मोनबा बायथारगोन दे जानायखौ गारनानैबाबो लाबोनांगोन गंसे नंगौथ' आरो दे थांसै होमबा आङो दा आरो बेसेबा सान्दुं जायै जायै फैनांगोन फैनायाव दे थां